प्रेसखौ आङो सिगांनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोना लानाय जाबाय। ओमफ्राय लोगोसे आंहा बेनो दिनै आङो बुंनांगौआ बेल'नो, मानो होनना बुङोबा आंना नागालेण्डआव केस दङ। बेवहाय एनएसए जाबोदों आङो। दा जानायनि बेलायाव आंहा गाबोन कर्ट दङ हिसाबै आं दिनै ओंखारदों। इम्परटेन्ट। दा दिनै ओंखारनायनि बेलायावहाय आङो दिनै गुवाहाटिजों थांगोन, गुवाहाटिसिम। गुवाहाटिनिफ्राय आरो 11:30टानि ट्रेन दङ, डाइरेक्ट माबा बे नागालेण्ड थांखायो। बेजों आं गाखोलांफिनगोन। टाइमा सर्ट। अब्लाबो आङो बेखौल' खावलायो, मानो होनना बुंबा एकदम बिराद खस्थ' दुखु बेफोरबायदि थांनो फैनो जारला। बेराफारसे आंथ' आथिङानो गैखाया, अब्लाबो मावनो हाया। अब्लाबो आं दिनै मा खालामगोन मा मागोन जानानै आं दिनै मबाइल सिटाइ फानना फैदों। नोंनि मुङा मा? आंनि मुङा समर बसुमतारी। औ, आङो दिरेन फेक्सननि। आफादाव बिसाराय होनना बुङो। सिगाङाव पिमोन ना एनडिबि एसआवमोन सिगां। एसनिफ्राय आङो बेयावहायनो 2018आव हमजानानै एनएसए जाबोनानै 2019नि जुलाइ 27 थारिखआव आं गदों। ओमफ्राय 2019नि आगस्ट' फार्स्ट उइकआवनो आङो दिरेन फेक्सनजों जइन जाफिनदों। दा बे हिसाबै जोङो रिहेबिलिटेसनबो मोनाखै, जेबो मोनाखै। खिन्थु केसखौल' जों मारिनांबाय थायो आरो केसआबो जोबाखै। दाखालि जोबदों, क'क्राझारना जोब्बाय। नाथाय आङो नागालेण्डखौ जोबजानो लुगैदोंमोन। दा नागालेण्डनिया दाथ' जोबाखै, दिनै गाबोन दं नालाय कर्टआ। ओंखायनो आं दिनै माने कर्टआव थांनो ओंखारदों। बिराद खस्थ'नि गेजेरजों मबाइल थबाइल आं फाननानै फैनांदों, उफाय गैया। केसआ केस नङा होमबा? दा बिनि बेलायावहाय केस थानाय हिसाबै आङो मा खालामगोन मा खालामा, आङो दिनै मबाइल फाननानै आङो दिनै कर्टआव एटेन्ड जानो फैदों। नोंगौ इउनाइटेड फरामजों आं सावरायदोंमोन, बिथांमोनाबो हरगोनखौ होनना बुंदोंमोन। खिन्थु इम्परटेन्ट दिनैसो आङो रायज्लायब्रबनाय हिसाबै बिथांमोना सयज'खौ हरनो हायाखै। अब्लाबो एकाउन्ट नाम्बारखौ होबोदों। गावसोर हरा बे गावसोरनि खोथा। गावसोर हरगोन होननानै बुंदों। गाबोन हरो ना समफोर हरो। दा बे हिसाबै बिथांमोना हरोबाथ' मोजां। मानो होनना बुंबा सेरखाय बेरखाय जानानै थानाय एनडिबिफोरखौ ज' खालामनानै माखासे जेन'बा मालायनि सोरनिबा जेन'बा दुखु सुखुनि गेजेराव माखासे सल्भ खालामनो नागिरदों। बेफोरखौ जोंहा माने गोसो गोरबोजों जोङो बरायो आरो। माने बेफोरबायदि जालाङोबा नोंगौ स्ट्रंलि भाबै जोंहा एनडिबि हिसाबै दावगालांनो हागोन बा मोजां जालांगोन। माखासे एनडिबिफोरनि केस उइथड्रल खालामबाय बिटिआर सरकारा रायज्लायनायनि गेजेरजों। दा बेनि सायाव नों मा सानो? बिटिआर एकर्डनि गेजेरजों केसखौ उइथड्र खालामदों, बे मोजां। खिन्थु उइथड्रखौ खालामदों जाहैबाय दानि जेनाखि लिस्टआ जाहैबाय उइथड्र थाइ नंगौना नङा आं बेखौ मिथिला। खिन्थु डिक्लेयारखौ होदों जोंना फेरेंगा सारा। क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, बाक्सा, उदालगुरि बे मोनब्रैसोखौ माने फोजोबनायनि खोथाखौ बुंदों। 206 जन नामा? खिन्थु एनडिबिआ 206 जनल' केस गोग्लैयाखै। 4,000 जनसिम दङ। अब्लाबो लासै लासै स्टेप मावलांबाय थागोन बिथांमोननिसिम जोंहा आसा खालामो। आरो आं गोजोननायबो मोनदों, जानाखि जेन'बा जोब्बाय, जेन'बा गोजाननिखौ हाथ'वाखै, एरियानिखौ खालामग्रोदों। जोंहा खुसि जादों। खिन्थु बेनि बेलायाव आंहा बुंनांगौला बेल'नो, माने होनना बुंबा जोंहा माने बिराद खस्थ' हिसाबै गोजान जायगायाव थांनांनाय हिसाबै, मानो होनना बुंबा एसे एनैखौ जोंबो सयज'खौ लुगैदोंमोन बिथांमोननिफ्राय। नाथाय आं रायज्लायफिननाय जायाखै। आंबो उननि समाव जाहाथे जेबो जेन'बा लामा गैथारै जायोबा बिथांमोननिफ्राय सहायखौ आंबो लानांगौ जागोन। बिथांमोना मा होनो बिनि रायज्लायखांनायनि उनावसो मिथिगोन आरो। नोंथांनि केसनि सोमोन्दै नोंथाङा सोरबा फोरजों नोंथाङा रायज्लायनो जादों? केसनि सोमोन्दोथ' आं रायज्लायदों, माने जोबगोन बे बाथ्राखौ बुंदों। आरो दाखालि केसनि माबाखौबो, केस नाम्बारफोरखौ दाखालि बिहरफिनबावदों। सिगां होखाबायमोन, ओमफ्राय नै दाखालि बिहरफिनबावदों। ओमफ्राय बिहरफिननायाव आं हरबावबाय। खिन्थु मा सिस्टेम जानानै दङ आं बेखौथ' बुंनो हाजोबला जाहैबाय। आङोथ' न'आव थायो। मा जायगायाव? आङो आलांगि, क'क्राझार आलांगि जर्दानपुरनि आङो। दाख्लै समफ्राव वाट्सएप नाम्बार होलायलायनाय जादों बिटिआर सरकारनिफ्राय, जायफोरा केस दं बेयाव फोरमान हरनो हागोन होननानै। दा बेनि बेलायाव नोंथांमोना माबायदि सुबिदा मोनो? दा बेयावथ' आंबो फोरमानखौ हरदों। औ, जोंना आरो जोंनिनो दिरेन फेक्सन हिसाबै आर्मि चिफ दङ, नायस्रां औवारि। बिथाङाबो आंनिफ्राय बिहरना बिथांबो हरदों आरो आंबो हरदों। दा बेसेबांसिम मावग'यखो आं बेखौथ' मिथिला। हाइनास आरो नन हाइनासनि बाथ्रा बुंबाय थायो। नोंथांनिया हाइनासाव ना नन हाइनासाव केसा? बेखौथ' आङो हाइनान्स नांगौ ना नन हाइनान्स नांगौ बेखौ आं मिथिला। आङो जेखुनु एनएसए आं जादों आरो जों आर्मस टार्मस मोनफाजोबदों। बे हिसाबै जोंखौ फिसा खालामदों ना गिदिर खालामदों बेखौथ' गभर्नमेन्टआसो मिथिगोन। खारन मानो होनना बुङोबा गिदिर फिसाखौ आं सोंनाय जायाखै। दा नोंथांनि आथिङा बायनानै दं? आं आथिङा बायनानै दङ। आं गारि एक्सिडेन्ट जादों 2021आवहाय। हान्थुगिला माबानानै दङ। आं दाबो प्रमानखौ देखायो, नै आं दाबो ओरै गाबथानो हाया बेबायदि। होमबाबो आङो बेफोरखौ लानानैबाबो आङो बोसोरनैखौ माने आङो फुरा कर्ट हिसाबै माने कर्टखौ आङो रानिं खालामगासिनो दङ।
आरो बेजों लोगोसे न'खर फेमिलि गथ' गथाय आं मोजाङैनो माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो आं खालामगासिनो दङ सोलिगासिनो दङ नाथाय आं दिनैनि गेजेराव उफाय गैयैयाव आं मबाइल फानबोनांबाय आरो नागालेण्डआव जेलानाखि जोङो हमजादों अब्ला जोङो माने हा फाननानैसो बेल खालामनांखादों बेजोंसो जों जामिन जादों। गथ' गथाय दं नामा? गथ' दङ आंहा फिसाला सासे बियो जाहैबाय बोसोरसेनि एसे बारा जाबाय आरो फिसाजो दङ बियो फिसाजोआ जाहैबाय क्लास 6आव फरायगासिनो दङ इंलिस मिडियामाव। कर्टआव बोसोरसेयाव खनबेसे थांनांगौ जायो? बेथ' मान्थलि मासाव खनसे मासाव खनसे जों थांनाङो। राङाथ' बहुद थांगोनानो मानो होनना बुङोबा गोजान जायगा सानसेजों जायाना बियो सिगां थांनांगौ आरो फैनायनि बेलायावबो लेट जाबोयो एखमबा समाव जोङो नै दाथ' जेन'बा इमारजेन्सि गाखोबाय मोनाजों मोना दा जों हरसे उन्दुनाय गैला दा बेनि बेलायाव जों रेस्ट लानो लुगैगोन गाबोन हयथ' हरबो थाबोगोन दा बेयावनो खरसाया जाबोयो अखानायैसो जोङो हयथ' गाखोबोनो हागौ। दा बेबायदि आंजों लोगोसे दङ मानो होनना बुङोबा आंजों लोगोसे जाहैबाय NICRनिफ्राय दङ नागाफोर ओमफ्राय जोंनिफ्राय NDBनिफ्राय 3 नाथाय सानैया थाङाखै गोबावथारसै एरेस्ट वारेन्ट बिसिना सफैनानै दङ जों सानैल' दा NICRनि सासे आं ओमफ्राय रानिं जों सोलिगासिनो दङ दा बेयावनो जोंनि केसा जाहैबाय माने बिथांमोन थाङैनि दारैनो जोंना केसा दासिमबो माने गेजेरबो नाङाखै आदाबो जायाखै खारन बिथांमोना थाङोमोनबा जोंखौ जायफोरा हमदों साखिफोरखौ लेंहरखांनायनि साखिया जेला जोबखांजोबगोन अब्लासो माने जोंनि केसा माने जोबनायनि लामायाव फैयो दा जेबो जायाखै उफाय गैया होमबाबो जोङो थांगासिनो दङ मानो होनना बुङोबा गोजान जायगा जों थाङालासिनो थायोबा जोंनि थाखाय एरेस्ट वारेन्ट फैयोबा गोजाननि नागालेण्ड बायदिनि जेन'बा बेलार लागोन जेनै बेलार बा जामिनदार दिनै जामिनदारा जेन'बा जों थाङालासिनो थानायनि बेलायाव बिस्रा फासिखांनायनि उनाव एरेस्ट वारेन्ट सफैनायनि उनावहाय जोंखौ हमोब्ला जोंनि थाखाय सोर साखि गसंगोन दा बेखौ सिन्था खालामनानै आङो रानिं खालामो आरो केसखौ।